जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा बिसेसकरि शान्तिपुर प्राइमारि बे प्राइमारिनि थाखाय जोबोद मोजां खौरां दिनै मोजां खबर मानो होनब्ला इउपिपिएल बिजेपि कंग्रेस आरो तृणमूल कंग्रेसनिफ्राय प्राय 200निबो बारा सोद्रोमाफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन जाबाय आरो बिथांमोननि जइन जानायजों लोगोसे जोंनि शान्तिपुर प्राइमारिया बांसिन गोख्रों जासिगोन आरो गोबां फैबावनो गोनां दङमोन दिनै बोथोरा एसे गाज्रि जानायखाय माखासेया थाबोबाय बेखौ जों उननि फारिलाइयाव लानाय जासिगोन आरो इतिमध्ये आं पाब्लिक मिटिङाव बुंखाबाय आं जेब्ला एमएलए जाना दङमोन बे समावथ' उदालगुरि समस्तिया ओरैबायदि गाज्रि अबस्थामोन मोनसेबो आरसिसि दालां गैयामोन मोनसेबो लामा मोजां गैयामोन मोनसेबो अनुष्ठान प्रतिष्ठान गैयामोन आङो 20 बोसोर जुजि दिनै उदालगुरि समस्तियाव जेराव बिराद नांथारगौ बाहाय दलं बानायजोबनो हाबाय मेन लामाफोरखौ जों मावजोब्बाय लोंनाय दैफोरखौ होबाय स्कुल न' बानायबाय मात्र मोननै मोनथामसोल' दलं जेरैहाय नैबे शान्तिपुर खाथियाव बोरला दैसा बाहाय मोनसे बिराद दालां नांथारगौ बनगुरुं आरो शान्तिपुर कानेक्सननि थाखाय बेखौबो आं थांनाय लास्ट टार्माव आं जुजिदोंमोन किन्तु माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बे जाना फैयाखै आरो जुदि थांनाय बाराव जुदि आं देरहासार जानायमोनब्ला आं बेखौबो मावनो हासिगौमोन आरो दा आं रायजोफोरनो खोथा होदों जुदि आं आरोबाव रायजो राजाजों जुदि एमएलए हिसाबै सायख'जाबावोब्ला निस्सय बे दालांखौ आं बनायनो हागोन आरो बुंनायाथ' बुंनायखौ आंबो खोनादों किन्तु बिथांमोना दिन्थिना होथों मबे लामाखौ बिथांमोना मावदों मबे दालांखौ बिथांमोना मावदों मबे स्कुल न'खौ बिथांमोना बानायना होदों दिनैनि तारिखाव बिथांमोना मोनसेबो दालां दिन्थिनो हानाय नङा बेखौ जों मावदों होननानै बिथांमोना बुंनो हानाय नङा मोनसेबो गिदिर लामा बे लामाखौ जों मावदों ओरैनो बिथांमोना बुंनो हानाय नङा जानो हागौ महाबा गामिनि लामा फिसा लामा मोनफा मोननै हयथ' मावदों किन्तु मेजर लामा मेजर दालां मेजर स्कुल कलेज जेबो बिथांमोना मावाखै आरो मावनो हायाखै दा बेथ' नंखागौ बिथांमोनाथ' इलेक्सननि सिगाङाव गोबां गिदिर बाथ्रा बुंदोंमोन जोंनियाव थानाय भेन्सार स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै बिथांमोना 12टा कलेज बिथांमोना प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना बुंदोंमोन नाथाय उनावथ' मिथिबाय आसाम सरकाराथ' बेखौ जों खालामनो हाया होननानै इतिमध्ये बुंबाय नर्म्स गैया होननानै बुंबाय बेबायदिनो बिथांमोना बिराद माने गिदिर बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन बेफोरखौथ' मोनसेबो लाखिनो हायाखै बिथांमोना जेब्लायबो बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मिसा खौरां बुंबोदों आरो बेफोर गासैबो दिनै नुजाजोब्बाय बिथांमोना जे मिसलिया प्रमद बर'आ जे मिसलिया बे दिनै प्रमान जाबाय आरो बेखायनो बिथांनि सायाव बिटिसिनि रायजो राजाफ्रा फोथायनाय गैलिया आं मिथिनायाव बेफोरो जेबो जायाखै जिखिनि जों हाग्रामा महिलारिनि जुगेदि बिटिसि सुक्ति खालामदोंमोन जिखिनि जों मोनखानाय दिनै बे मोनखानाय क्षमताफोर बे मोनखानाय बिथाफोरखौसो जों दिनै बे सुक्तिनि जुगेदि जों खोमानो थांगासिनो दं आरो बिसेस भाबे सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बिथांमोना स्पेसियेलि 60 गामि सोनायनि आसाम सरकार बिथांमोना रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो बेबायदिनो आसाम सरकारा बे 60 गामिखौ बिटिसिआव हाबसिगोन होननानै इतिमध्ये मोनसे अर्डारबो बहनबाय नटिफिकेसनबो होबाय दिनै जों नुनो मोन्दों बे गामि खाथि खालानो जोंनि बर' गामिफ्रा थाबोजोब्बाय दिनै गोदोद मोनसे संकट जादों जदिवब्लाबो बे गामिफोरखौ उदालगुरि जिल्लायाव सोसनना हरदोंब्लाबो दिनैसिम खुनु खामानि जोंनि अफिसारफ्रा जेबो मावनो हायाखै आरो बे सम्भब नङा दा बे 60 गामिनि जिफोर भटार्स थागोन बिथांमोना बबे समस्यायाव थांगोन बे गिदिर इस्यु जाना दं आरो माने जों खोनानो मोन्दों बिथांमोना बिराद माबा माबि खालामनो नागिरदों किन्तु बोरैहाय सम्भब जागोन दिनै जुदि 6 शिड्युल आयेन मथे कन्टिगिउटि मेनटेन जानांगोन खुनु सेटेलाइट जानो मोननाय नङा होमब्लासो माने 6 शिड्युलनि जिथु मेइन ओंथि बे थागोन दा जों नुदों निस्सय जदिवब्लाबो 60 गामि हाबदोंब्लाबो जोंथ' बरायदों 60 गामिखौ मोजां जादों किन्तु बे गामिफोरखौ बबेयाव सोगोन बेसो गिदिर कुइसन जादों आरो माने जों बेखायनो जोंनिफ्रायथ' जों बुंगोन होजों मोनसे गोदान समस्ति दानांगौ जदिवब्लाबो आयेनगत भाबे हायाब्लाबो बेखौ माबा मोनसे सरकारा नटिफिकेसन होनानै उनाव पार्लियामेन्टआव बिलखौ लाबोबानो जाबाय मोनसे गोदान समस्ति दाना होयोब्ला हयथ' सनितपुर गहपुर
आरो बिश्वनाथ बे गामि हाबजानाय रायजो राजाफ्रा जथेस्थ' मोजां जागोन। जोंनि BPF राजनिति हान्जा पार्टियाथ' रावजोंबो जों एलायन्स खालामा। जों हारसिंहै 40टा समस्ति दङ, 40टा समस्तियाव जों गेलेगोन। आरो एबाराव एकदम बेथ' रोखा जाखाबाय, प्रमद बर'आ जे मिसलिया बे प्रमान जाखाबाय, बे जे एबाराव देरहासार जाला बे प्रमान जाखाबाय। BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा इतिमध्य सिद्धान्त लाखाबाय आरो जोङो टारगेट लादों खमावनो जों 25टा सिटखौ जों मोनगोन आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव